जों थांगोन नोंसिनि सेराव जोंखौ लास्ट टाइम खेबसे सुबिदा हो जोङो माने बर'नि आद्रा थानाय खामानिखौ जों खेबसे जुजिबावनि दा नैबे जाहैबाय नै आबसु आन्दलनाव गुलि नांनानै बेजों हाबनानै बेजों ओंखारदों दा नैबेबायदि अबस्थायै हारिखौ रैखाथि होबोदों हारिखौ खौसे हारिखौ गोजौआव दैखांबोनो बेबायदि आरो ओमफ्राय बे गुलि नांनाय जाथाया महाय जादों ओरैहाय दावहारु दालांनि साहा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खयला मैला बाजारनि एसे साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे बेबायदि दलां मोनफैयो बे दलाङानो जादों जाहैबाय दावहारु दलां जायखौ बुङो थाइसबिल दलां दा दिनैहाय बेवहाय बेबायदिनो मोनसे हाबाफारि लादों मार्टियार्स थम ओमफ्राय बेवहाय बेबायदिनो मोनसे मुंख्लं खाम्फा दङ दा बियो बुहुत हाग्रा जाबायमोन बेखौहाय माने फोसाबस्रांनाय हाबाफारिबो लादों ओमफ्राय गोदोहाय बे दलाङा ओरैबायदि दंफांनि दलांसोमोन ओमफ्राय बे दलांखौ बारनानै बे बागानसालि एरिया गासैबो साल बागानमोन आरोना ओरैबायदि दंफां बागानमोन ओमफ्राय दा बेयाव बेबायदिनो मोनसे गोदोनि समावहाय बेबायदिनो सरखारजों जोङो फार्स्ट टाइमावहाय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि दैदेननायावहाय बेबायदिनो बर'नि थाखाय सेक्रिफाइस खालामनायाव गोबांथार जिउ गोमाबोदों दा बिनि बागै गुवारैहाय बिजिरनानै होगोन दा नायलांबाय था भिडिअखौहाय दा लोगोफोर नैबेयावहाय बेबायदि जानाय लोंनायनि हाबाफारिबो खालामनाय जादों दायो बेबायदिनो अल बड' एक्स भलन्टियार फर्सफोरा बेबायदिनो स्ट्रं दाफिननाय जाहैबाय गिबियावनो चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव इउटुबार एन्ड इलेक्ट्रनिक मिडिया फंबायफोरनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो सारियाव आंजों थाफानाय मिसिना आनसलिक कमिटि अल एक्स भलन्टियार फर्सनि जायफोर कर्मकर्ता दं आं बिथांमोनखौ हामबाय होनदों दा आवगायावहाय जेरैबायदि कनस्ट्राक्सन कमिटि हिसाबै जों दाजानाय दोनजादोंमोन बे मुंख्लं खाम्फाखौ कनस्ट्राक्सन कमिटिया मोनसे फांसनलेस जानानै थानायावहाय दिनै बेबायदि हाग्रा बंग्रा बेबायदि जानानै थादों मोनसे मेनेजमेन्ट कमिटि गैयाब्ला बेबायदिनो जायो नाथाय जों मुंख्लंखौ मुंख्लं हिसाबै जोङो दिनै सनमान होनो रोङाखै बेखायनो एक्स भलन्टियार फर्सफ्रा आरो बेयावनि जायफोर दावहा नांनानै गोमाजानाय न'खरनि मानसिफ्रा हुरा जोंखौ बुंदों बे बुंनायखौबो जों नेग्लेक्ट खालामबोनानै थाबोनाय जादों नाथाय दिनै बर'फोरनि जिनोखि दिनै गाबोननि राजनितिक बे राजनितिकफोरखौ मोजां मोनैयाव एक्स भलन्टियार फर्सफोरनि गेजेरजों बेयाव मोनसे दावहानि समाव जिउ गोमानाय न'खर आरो बिथांमोना दुखु मोननायजों बिदिब्ला जों जिरायना थानायनि सम गैलिया बे मोनसे मेसेजनि गेजेरजों मुंख्लं खाम्फाखौ रिभिउ एन्ड निउ बिल्डिं खालामफिननो थाखाय बिसोरो साखाफारा जादों जाहाथे बे मुंख्लं खाम्फानि दारैनो थाबोनाय माखासे बर'फोरनि जिनोखि मोननांगौ मोन्थाय बे जिनिसा जाखांफिनदों होननानै बे मेसेजखौ गामि गामि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि मुंख्लं जानानै थांनाय जोहोलाव आरो जोहोलावफोरखौ गोसोखांफिननांगौनि खाथिराव जोंनि बे निसिमानि एक्स भलन्टियार फर्सफ्रा बेबायदि मावनो थाखाय थाग थियारि जादों बे मुंख्लं खाम्फाया दिनै मोनसे डेभेलपमेन्टेल वर्क्सनि गेजेरजों आसाम माला सापागुरि टु मालिबिटा भाया खयला मैला बे लामानि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाया दिनै स्थायि जानाय नङा बेखायनो बे मुंख्लं खाम्फाखौ बेवनि दल संगठन आरो बुद्धिजिबिजों रायज्लायनानै शिफ्टेड खालामनायानो गाहाम जासिगोन होननानै दिनैनि बे अक्ट'बर दाननि 10 तारिख 2023 मायथाइयाव बे थाइसबिल दावहारु ब्रिजआव मोनसे एडक कमिटि दानानै माबोरै खालामोब्ला साक्सेस जागोन बिनि सायाव जों बैठक खालामनाय जादों गिबियावनो नुजाफैनो हानाय साफ्रोमबो मिडिया बा इउटुबार बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय थांनाय 1989 मायथाइनि 21 एप्रिलाव बे जायगायावनो दावहा नांनानै माखासे बिर जोहोलावफ्रा थैलांदों दा बे बिर जोहोलाव थैलांनायनि मार्टियार्स स्टाम्पखौ जोङो गायसननो हादोंमोन बे गायसननायनि बेलायाव बेखौ एसे आलाय सिदा एसे अजतन जोथोन लानो हायि बादि जोङो जोंनि नोजोरावनो नुनो मोनदों बेनिखायनो जोङो दा जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय बेखौ साफ्रोमनिबो मतामत लालायनानै गोसो गुदुङैनो जों दिनै बे हाग्राखौ एवस्रांदों मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनफ्रा गावबागाव जायगानि मार्टियार्स बिथांमोनखौ मान सन्मान होनानै हारिनि अलखदखौ जाहाथे रैखा खालामनो हायो बेखौबो आङो दिनैनि गेजेरावनो आं खावलायहरबाय
1989 नि 21 एप्रिलाव जि सिचुएसन जादों जोंनि बे जायगायाव CRP फोरजों जि धरननि दावहा नांनांगौमोन बे रोखोमनि सा सुबिदा मोनैयाव जोंनि बे माखासे जोहोलावफोर बहाय डाइरेक्टली 6 जना स्पट डेड बहाय आरो गुबुना दाब दाब जायगायाव जालांदों जोंनि निसिमा बासि हिसाबै दा बिथांमोना दावहा नांनानै गावनि जिउखौ बावलांदों बर' हारिनि थाखाय बिथांमोननि मुंखौ आङो फारिनो बुंलांगोन मुंख्लं रेन्जन बसुमतारी कामेश नार्जारी जिस्केल बसुमतारी मुंख्लं दाबाराम नार्जारी आरो मार्टिन मुसाहारी आरो टेफ्रा सुमफ्राम हारि बिथांमोना दावहा नांनानै जिउ खोमादों जोङो BSc मोननायनि उनाव एक्स भलन्टियार जाहैबाय जोङो थादोंमोन बर'नि गेजेराव गोबां संगठनफोर जाथिनि थाखायनो मावबाय थादोंमोन आसा खालामदोंमोन बे संगठनफोरनि गेजेरजोंनो जोङो सेपारेट स्टेट आलादा रायजोखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामथिदोंमोन बिराद गिदिर आसामोन नाथाय दिनैहाय BTC मोनबाय BTC मोननायनि उनाव BTR पिस एकर्ड जाबावबाय नाथाय बेयावहाय जोङो लकसानखौसो नुदों बर' जाथिनि खहाखौ नुदों बेखायनो जोङो जांख्रि थायनो थाखाय जोङो सिखारफिनदों जोंनि एक्स भलन्टियार फर्सफोरखौहाय जोङो लिंथुमफिनदों आरो जोङो सांग्रांथि खालामदों आरो दा दाब दाब आन्सलिकआवहाय दा गोख्रोङैनो जागासिनो दं दा बे जानायखौहाय जोङो जाहाथे मोनफ्रोमबो आन्सलिकआवहाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङै सिखारफिनो बयबो आरो जोंनि बे आलादा रायजो बिनायावहाय जानो आवगायफिननो साफ्रोमबो दिनै एक्स भलन्टियार फर्सआ 30-35 बोसोर उन्दुनानै मानो सिखारफिननांगौ जाखो बे उपलब्धिखौ दिनै गासिबो बर' जाथिया हारि हिम'जि माने क्रिमि क्रिमि मोनदांजोब्बाय जे बर'फ्रा खेबथाम एकर्ड खालामनायनि उनावबो दिनै बेसेबां क्रिटिकेल पर्यायाव जाथिया माने जोबस्रांफिनलांनो नागिरदों दा बे जिनिसखौ जों बिराद गाज्रि धरनै नोजोर होबोनांबाय आरो जों स्टाडि खालामनानै नुबाय जे बर'आ थारमाने आल्टिमेटलि जोंनि बर'नाव जे माने गावस्रानाय पलिसि बे गावस्रानाय पलिसिखौ सभिनिस्टफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिसिजों लांबाय माने टुडे टुमर' डे आफ्टार टुमर' माने जाथिखौ जोंखौ माने फोजोबस्रांहैनो आरोखि जाथिखौ जायनि थाखाय जोंनि दा जों सुथुर होनोबा जोंनाव जि माने टेरेबल पलिटिक्स स्टार्ट जाबाय डाइभारसिटि जि आरम्भ खालामबाय तारमाने जों बर'खौ तारमाने खुनु दिन आरो जों खौसे खालामफिननो हानायनि माने लामाखौनो दोनाखसै आरोखि माखासेखौ फैसाजों बोथ्रोदबाय माखासेखौ सोरजोंबा बे सेंग्रासाफोरखौ ड्राग्स जाहोनानै नस्थ' खालामबाय दिनै माने नानानथा दल संगठन हिसाब गैयै जाबाय इनडाइरेक्टलि माने बिसिनि फुसिङा गाज्रि जाबाय जाहाथे बर' जाथिया खुनु दिन जाहाथे खौसे जानो हाया जोंखौ माखासे धोरोमजों बोखावनानै होबाय पलिटिक्सजों स्रा बोखावबाय दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरखौबो स्रा बोखावना होनायनि बिसोर पलिसि लादों आरोखि दा बेफोर जिनिसखौ नुनानै जोङो दा भलन्टियारफ्रा दहाय जोंना चिरांनि आफादगिरिया जेरै बुंदों माबाना निसिमानिया बिथाङा जों बोरायाखै होननानै नाथाय जोङो जोंनि बर'नि जे अलखद बे अलखदखौ नुनानैसो जों माने बैसो जानो बाबाय आरोखि जोंनि जाथिनि इस्युखौ नुफिननानै आरोखि दा जों ओरैबायदि स्रां नुबाय जे बर'आ 10 बोसोरनि उनाव माने जोबस्रांलांनायनि बिदि लामायाव दं आरोखि ओरैबायदि गाज्रि राजनिति सोबाय माने जोंनाव माने जों दा सिखारफिननो हानांगौआ बिराद क्रिटिकेल आरोखि दा जों सोलिफु सरकारनि सायाव जोङो माने पलिटिक्सआ जेखि पलिटिक्स खालामा जुदि जाथिया फिक्स मोनसे बाउन्डारिनि सिङाव थानायमोनब्ला बा जोंहा पार्मानेन्ट माने सलुसन खामोनब्ला स्टेट खामोनब्ला बेहाय नों माने A to Z अर्स गोलैयो ना बिराद सुपार माने सुन्दर स्टार्निं एलिगेन्ट इलेक्सन गेलेयो ना मायो जोंहा बाहाय बुंनांगौ खोथा गैयामोन आरोखि खिन्थु जोङो दिनै सिकुट नङा जाथिया जों जाथिया सिकुट नङा जोंनि कालसारखौ लानानै जों दिनै 8 शिड्युलाव मोनलायनाया जों दिसपुराव दिनै रायखांजायोसो माने बर'खौ माने माबा होफाबाय अफिसियेल लेंगुवेज होफानाय जादों मा जादों होननानै बिदि डिक्लेयार खालामजालाबायो बेथ' लासिं सिं खोथा जों नेसनेलाव जों मोनखानाय 8 शिड्युलाव जों बे लेंगुवेजखौनो जों दिनै इन्जय खालामनो बावनानै थायो बर'फ्रा बेहाय जोंनि मा भुल जादों जोंनि एवारनेसनि एसे खम जादों आरोखि दा सोलिफुनाय सरकारनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया जों बिसोरखौ बेखौल' खावलायगोन जे जेखि पलिटिक्स गेले खिन्थु जाथिखौ फिक्सेसन मोनसे खालामग्रोनांगौमोन आरोखि फिक्स खालामखांनायनि उनाव
बाउन्डारिखौ फिक्स खालामनांगौमोन जातिनि जोंहा आब्रुथिखौ आरोखि टटेलि जोंनि आइडियल जिथु कालचार फारसेनिफ्राय एभ्रिथिं एजुकेसनखौ लाफानानै जोंनि माने जोंहा बे बर' जातिया माखौ लानानै जों गेदेमा होननानै जोंखौ जों सिनायथि होनो नागिरो आरोखि बेफोर जिनिसखौ बेफोर आब्रुथिखौ सेफगार्ड होनानै जेखि पलिटिक्स गेलेया जों गेले आरोखि खिन्थु जाति फोजोबस्रांनायनि पलिटिक्सआव हले जों खावलायगोन आरोखि जोंनि नुनायाव ओरैबायदि जों नुबाय नेशनेल पलिटिक्सखौ नोजोर होयोब्ला नेशनेल सेन्ट्रेलाव माबायदि खालामनो नागिरदों दिनै इउनिफर्म सिभिल कोड लाबोनायनि खोथा बुंदों दिनै इन्डियानि कनस्टिटिउसनखौ बिसोरो अनेक आर्टिकेलखौ दिनै खालामनानै मावगासिनो दं अनेक आर्टिकेल चेन्ज खालामनो नागिरदों जों खोनाबावदोंसो थारमाने बिसोर इन्डियान कनस्टिटिउसनखौ सोलायनानै शास्त्रजों सोलिनो नागिरनाय बायदि जों माने खोनादों आरोखि दिनै बनसुआ दाख्लै आन्दलन खालामनो थांबाय बिसोरखौ पारमिसन होआखिसै खिन्थु डेम'क्रेसि कान्ट्रियावथ' जोंहा डेम'क्रेसि भाबै जोंनि गांनाय उखैनायखौ बुंनो थाखाय जोंहाथ' राइट्स दंमोन जोंखौथ' बेखिनि खालामनो बा जोंखौ प्रदर्शन खालामनोथ' जोंनो पारमिसन होथारनांगौ बेथ' खुनु पध्य बे माने गणतन्त्र देशआव बे जिनिसा डेम'क्रेसि देशआव बे जिनिसा खुनु दिन नङा आरोखि जोंनाथ' राजतन्त्र नङाथ' जोङो 1947आव जों डेम'क्रेसि जों उदां जादों जोंनि मोन्थाइफोरखौ जोंहा बुंनो थाखाय जोंहा इन्डियान कनस्टिटिउसनाव जोंनो बिदि फ्रिडमनो होखादों फान्डामेन्टेल राइट्सखौ जों बिनो थाखाय थ' दिनै जोंनि गांनाय उखैनायखौ जों बुंनो मोनाब्ला जों बेखौ डेम'क्रेसि होननानै मारै साननानै लागोन आरोखि दा बे बिथिङाव जों सिन्था खालामदों दा बेफोरबायदि राजनितिकनि थाखाय जोंनि दिनैनि माबाया दिनैसिमबो जोंनि बर'नि एकर्डआ दिनैसिमबो फुलफिल बा साफिसियेन्ट जाबोआखै आरो परबर्ती जे दा मुभमेन्ट खालामनो नागिरनायाव जों बिदि होबथा जादों बेहायथ' बिराद गाज्रि जेनेबा जोंनि जातिखौ सोखावना होनायसो डाइरेक्टलि बिसोर फैया जोंनि मानसिखौनो बाहायनानै जोंनि मानसिजोंनो होबथा होनाय बेफोरबायदिया सोलिबाय थादों आरोखि दा बेखौ जों नोजोर होनाया बेल' जों खावलायगोन बिनिफ्राय जे भलन्टियार फर्सआ गिबिसिन आन्दलन खालामनायाव जोंनो स्टार्ट खालामबोदों उपेन्द्रनाथनि दैदेननायाव दा जोङो बिथांनि नामखौनो लानानै जों दिनै ओंखारफिनदों आरो दिनै बर'नि जेखि दल संगठन जाया बिथांनि नामखौनो सिगाङाव दोननानै जों मावनो ओंखारबोयो दा बिथांनि आइडिय'लजिखौनो होसोनानै बिनि इनकमप्लिट माखासे ड्रिमखौ आरोखि इनकमप्लिट ड्रिमखौ जोङो मावफुंफिननो होननानै जिहेतु मोनसे समाव जोङो बन्डेडमोन जोङो समायखिरा लाबोदोंमोन जे बर' जातिखौ जों गमामायैनो जोंनि रायजोबो दागोन जोंनि बाउन्डारिबो जों फिक्स खालामगोन होननानै बिनि थाखायनो जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जों जेखि खस्थ' मोना जों बे खस्थ'खौ सहायनानै दिनैनि दुंहाव बारहावा बा जोंखौ गेब्लेहोनाय जे राजनितिक दं जों बिथांमोनखौबो खावलायनानै रायलाय लास्ट टाइमनि थाखाय खेबसे बर' जातिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे डेम'क्रेसि भाबै जों जि मुभमेन्टखौ खालामनो नागिरदों जोंखौ बांद्राय होबथानो नाङा जोङो बन्द' सन्द' खालामनाय बुग्लुं सुग्लुं लानानै सिलाय लानानै गनद्राय गनसि लानानै जों बेबायदि खालामनो नागिराखै जोङो जास्ट जों माने डेम'क्रेटिक भाबै जोङो प्रदर्शन खालामनो नागिरदों जोंनि माने मोननांगौआ जों दासिमबो मोनाखै जोंखौ फुलफिल खालामनानै हो जोङो इन्डिजिनियास पिपल अफ इन्डिया बे हिसाबै जोंनि मोन्थाइखौ फान्डामेन्टेल राइट्सखौ बा जोंनि ट्राइबेलनि जि मोन्थाइ दङ कनस्टिटिउसननि आन्डाराव बेफोर मोन्थाइखौ जोंनो हो जोंनो जे 6 शिड्युलखौ जोंनो हगारखानानै होबाय जोंनो 6 शिड्युलखौ इन्जय खालामनो हो बेफोरखौ जोंनो मानो होबथा खालामदों दा बिनि थाखाय बिराद गुरै खावलायनाय आरोखि दिनै नैबे जिनिसखौ जों नोजोर बोनानै नुनो मोन्दों बनसुआ दिनै बर' जातिनि इस्युखौ लानानै ओंखारबोनायाव दिनै पुलिस मिलिटारिनि बिदि प्रब्लेमखौ मोनबाय थायोब्ला दिनै बनसु बलिते बर'आनो आबसु बलिते बर'आनो जेखि दल संगठन जाया बर'खौ लानानै जे खिन्थु थांखिया बयनाबो बे मोनसेयानो बर'खौ जों मारै गोख्रों खालामलांनो हानो दा बनसुखौ जिबायदि अयथासार खालामनायखौ नुदों जों गाबोन भलन्टियार फर्सआबो जों मालाबा प्रग्राम लानायाव जुदि जोंखौ बे बोराय बैसोआव जोंखौ गाबोन बुग्लुं सुग्लुं खालामोबा जोंनि फिसाफ्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि फिसौफ्रा बिसिनि थैया उन्दुनानै थागोन नामा गरम जानायनि मोनसे चान्स दं दा गतिके जेनेरेसना जुदि मारैबा खर'आव बिग्रायखांनाय फैब्ला बे सिचुएसनखौ सोरबा हमथानो हागोन स' गतिके गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनो डेम'क्रेसि भाबै मुभमेन्ट खालामनो सुबिदा होयो
जों बेखौ खावलायगोन आरोखि दा जोङो खौसेथि लाबोनांगौनि पलिसियाव जोङो दिनै जों ग्राउन्ड वार्क ग्रासरुटनिफ्राय आरोखि ग्राउन्ड लेभेलनि खामानिखौ जों दा स्टार्ट होबाय जेरै जों मार्टियास्टमफोरखौ फुगारस्रांबाय साफा खालामस्रांबाय जोंनि फुराना कर्मिफोरखौ जों लोगो हमनानै दिनै ज' रायलायबाय ओंखाम बोथिसे जानानै माने गावनि गिभेन टुगेदार जों माने बेफोर फंसे फंनै बाथ्राखौ रायलायलायगोन बिनि गेजेरजों जों लासै मेसेजखौ गामि रायजो राजानिसिम लांनानै जों खावलायहैगोन जे ओमफ्राय गासिबो धोरोमारि जाय जि धोरोमखौ मानियो बे धोरोमनि आफादफोरखौबो जों खावलायहैगोन थांनानै जे बर'आ गमामायैनो दिनै एथ' डेन्जार राजनिति गेलेनो हानाय जाथि जादों नामा भारतआव जोङो निस्सय जायाखै जिहेतु जों दिनैसिमबो दिनै फाइनाल सल्युसन जोंना गैया बाउन्डारि फिक्स गैया जोंनि जिफोर राइट्स दङ कनस्टिटिउसनाव जों बेफोर जिनिसखौ दिनैसिम इन्जय खालामनो मोना दा गतिके बर'खौ जों बेखौनो मेसेज हरगोन बा खावलायगोन आरोखि जे माने जोंखौ जों एक्स भलन्टियार फर्सआ जों खावलायबाय दिनै जोंखौ अननानै रायजो राजाफ्रा खेबसे लास्ट टाइम सुबिदा हो जों थांगोन नोंसिनि सेराव जोंखौ लास्ट टाइम खेबसे सुबिदा हो जोङो माने बर'नि आद्रा थानाय खामानिखौ जों खेबसे जुजिबावनि आरो जोंजों लोगोसे नोंथांमोन बायदि बैसोनि यां जेनेरेसनखौ नोंथांमोनखौ जों खावलायो जोंखौ एक्स भलन्टियार फर्स होननानै बोरायनि आफाद संगठन होननानै दाथा